तामुलपुर जिला नाग्रिजुलिनि बेन्दोंआव थानाय खालसेनि जौगालु आबादारि हानजाया 50 बिगा हायाव मावनो लादों बायदि रोखोमनि आबाद। ग्राम विकास मंच सोरखारि नङै फसंथान नाबार्ड आरो तामुलपुर जिला आबादारि खुंथायनि मददजों सोनाब बंगनिफ्राय लाबोनाय आम्रपाली थाइजौ, एलप्रोटिन गुआवा एबा सुमफ्राम आरो नारें लेबु बे आबादखौ बिथांमोना मावदों। दासान्दि बिथांमोननि बे आबादा फिथाइ होथ'वाखै। फैगौ 3 बोसोरनि गेजेरावनो थाइजौनिफ्राय मुलाम्फाखौ मोननो हागोन होनना आसा फारिदों। बाख्नायथाव बाथ्रादि खालसेनि जौगालु आबादारि हानजानि बेबायदि आम्रपाली थाइजौ आरो एलप्रोटिन गुआवा आबाद मावनायखौ थुलुंगाखां होनाय आरो नायबिजिरनो आसामनि रायजो बेंगिरि गुलाब सान काटरिया बे 12 एबा 13 जुनाव फैगोन। रायजो बेंगिरि गुलाब सान काटरिया नाग्रिजुलि खालसेनियाव फैगोनखौ लानानै बे ओनसोलनि रायजोफोरखौ नुजाथिफैनो खावलायदों खालसेनि आबादारि जौगालु आफादा। दा जोङो नैबे खालसेनि गामियाव जोङो गासै 31 जोङो आबादारिफोरा ज' जानानै जोङो जौगालु आबादारि हानजा महरै जोङो मुं लानानै बेयाव जोङो 50 बिगा हायाव जोङो थाइजौ आबाद खालामदों आरो जोङो आसाम लेमन आरो सुमफ्राम एबा गुआवा जोङो जाद हिसाबै जोङो थाइजौखौ लादों जोङो आम्रपाली, बेनिफ्राय जोङो सुमफ्रामखौ लादों जोङो जाद हिसाबै जोङो एल14, थिग बिदिनो जोङो माने आसाम लेमन होननाय जोङो बेखौबो जोङो जाद हिसाबै सायख'नानै जोङो दिनै बे 50 बिगा जोङो हायाव जोङो दिनै जों खेथि खालामदों। थ' बिनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि जे रांखान्थि बिथिंखौ जोङो जौगाहोनो थाखाय जोंनि माखासे जे इउथ्सफोर बा बिथांमोननि जे लाइभलिहुड बेखौ जोङो नोजोर होनानै जों गावनि आथिङावनो जोङो गसंथानो थाखाय जों रांखान्थि बिथिंखौ जौगानो थाखाय न'खरखौ जोङो सुंनो थाखाय जोङो बे आबाद खेथिखौ जोङो मावनाय जादों। आदसा बेवहाय जोंनि बे थाइजौ आबादखौ मावनायखौ मोजां मोननानै जोंनियाव माखासे एजेन्सिसफोरा जोंखौ सापर्ट खालामदों, जेरैबायदि ग्राम विकास मंच होननाय मोनसे NGOs बिथांमोनाबो फुल्लि बे थाइजौ दंफां गायनायाव जोंखौ मदद खालामदों। बिदिनो नाबार्डनिफ्रायबो जोंखौ फुल्लि सापर्ट होनानै फाइनान्सियेलि रांखान्थि बिथिङाव जोंखौ सापर्ट होनानै जोंखौ मदद खालामदों। बेसेबां गोबाव जाखो नैबे आबाद मावनाया? बियो दा जोंनिया 3 बोसोर रानिं जाबाय थादों। थ' जोङो फिथाइखौ लाखिथ'वाखै दा। थ' जोङो बेखौ थारमाने जोंनो ट्रेनिं जिथु होनाय बायदिब्ला जोङो बेखौ 3 बोसोरनि उनावसो जोङो फिथाइखौ लाखिनो हागोन होननानै जोंखौ बुंनाय जादों। थ' जोङो वेस्ट बेंगलनि एग्रिकालसार माने बिनिफ्राय जोङो बे जोङो बिधानखौ लाबोनाय जादों। जोंनि बे आबादखौ मावनायखौ मोजां मोननानै जोंखौ थुलुंगाखांहोनो थाखाय जोङो खाफाल गोनां होनना बुंनांगोन जे आसामनि रायजो बेंगिरि एबा गभर्नर बिथाङा 12 एबा 13 तारिखनि गेजेराव जोंनि बेवहाय दावबायनो फैगोन होननानै जोंनिसिम माने मिथिहरदो। जिहेतु 12 एबा 13 तारिखआव आसामनि रायजो बेंगिरि बिथाङा जोंनिसिम फैगोन, थ' बेनिखायनो आं खावलायदों जाहाथे जोंनि गामिजों लोगोसे ओनसोलनि गासै रायजो राजाफोराबो जिहेतु जोंनि नैबे एसेबां गोग्लैसोना थानाय ओनसोलाव जिहेतु आसामनि बेंगिरि एबा गभर्नरा फैगोन, थ' बे हिसाबै बिथांखौ जोङो बरायनो थाखाय जों गासै रायजो राजाफोरा ओंखारनानै बिथांखौ जोङो बरायनो थाखाय आं खावलायदों जे गासैबो जोंनि रायजो राजानि ओनसोलनि रायजो राजाफोरा लैहोर लैहोर ओंखारबोनानै जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लायो, आं बेखौ आंनिफ्राय गुरै खावलायहरदों।